दादा गिटार लले हेलो लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय स' लोगोफोर आं दा दङ तेजपुर र'डआव नै जों दा तेजपुराव थांनो नागिरदों स' नोंथांमोना मानो थांनो नागिरदों सिगांनि भिडिअ क्लिप्सआव नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानो हागौ जों दा दङ नैबे तेजपुर एयारपर्ट खाथियाव आरोना स' आंना खानाया बाइक सालायनानै माबा जाजोब्बाय दा आं हेलमेट हमना लानोसै बाइक सालायनायाव हेलमेट हमाबा जाया आरोना मेगनाव बिराद बायदिसिना हाबो बेयो जाबाय तेजपुर एयारपर्ट थांनाय लामा ओरैजाय दा जों थांसै आरो बिनिफ्राय जों सुरु खालामसै भिडिअखौ स' नोंथांमोना नायलांबाय थादो लेट्स गो स' गाइसमोन गोसोआ दिनै बिराद हेपि मानो होनोब्ला आं गोबाव समनिफ्रायनो गंसे गिटार लानो होननानै गोसोआव सानगासिनो दङमोन बाट लानाय जायाखैमोन स' दिनै फाइनालि बेखौनो जोङो लायनो थांगासिनो दङ तेजपुर टाउनाव स' नोंथांमोना नायलांबाय थादो स' गाइसमोन नै जों दायो पेट्रल पाम्पआव एसे थाव सोना लानोसै आरो ओमफ्राय थांबाय थानोसै अनलाइन हबो न लाबो स' नै जोङो फैयै मिशन सारियालिखौ मोनफैबाय दा बे मिशन सारियालि बारनानै आरो ससे थांबावनांगौ बिनि उनावसो जों नागिरनोसै आरो दखानखौहाय Continue straight past JK Tire Steel Wheels, Super Tire Sales and Service onto NT Road, Tezpur Main Road. Continue on NT Road for 4 kilometers. फाइनालि नागिर जायगायावनो गिदिं गिदा मोनफैबाय जायगायावनो बिराद गिदिंबाय आरोना नागिरबा मोनाखै गुगोल मेपआ जोंखौ बिराद गिदिंहोबाय ओमफ्राय फाइनालि मोनफैबाय आरो नै स' नै गाइसमोन फाइनालि मोनफैबाय आरो जोङो नै दा जों नायनोसै सिङाव नोंथांमोना नांगौबा फै सुर भबन तेजपुराव पदम फुख्रि खाथियावनो फैबानो जाबाय हेलौ स' गाइसमोन नै दा आङो लाबाय गिटारखौ ओमफ्राय उनाव देखायनोसै नोंथांमोननो बेगाव सोबाय आरो उनाव देखायनोसै नोंथांमोननो स' नै गाइसमोन बेनो सुर भबनाव आं लाबाय नै गिटारखौ स' এতিয়া আপুনি কিবা এটা কৈ দিয়ক সাবস্ক্রাইব কৰি দিব এওঁকো বেছি কৰি কিবা মিউজিকেল ইনষ্ট্ৰুমেণ্ট লাগিলে আমাৰ ইয়াত ভিজিট কৰিব এইটো তেজপুৰ সুৰ ভৱন হয় সুৰ ভৱন দাদা গিটাৰ ল'লে আপোনাৰ লগত কিবা লাগিলে এনি মিউজিকেল ইনষ্ট্ৰুমেণ্ট ইউ কেন ভিজিট ইয়াতে পাই যাব সব পাই যাব थैंक यू स' गाइसमोन दा जों नै लाबाय दा थांसै आरो ओंखारबाय नै जों बेलासियावसो फैदोंमोन
स' नै गाइसमोन बेनो दे बाय जाओ नै गाइसमोन पुदुम फख्रि हाबथ'ला एसे मोनालांसिगोन ना ओंखायनो हाबथ'ला जोङो निथिं